आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो रंजानायबो मोनदों आरो सोमोबो नांदों मानोना बेबायदि थासारि आगोलाव नुवाखैमोन। आगोलाव जों मेल मिटिं खालामोबा बबेयावबा बर' गोजा बबेयावबा बङालि गोजा बेबायदि जोङो मानसि लोगो मोनोमोन, बबेयावबा आदिबासि गोजा। नाथाय एबार जे जोङो बिसायख'थिनि मेल मिटिं गादों बेवहाय गासिबो हारिया लैहोर लैहोर लोब लोब ओंखारदों। दा ओंखायनो बेबायदि मोनसे बड'लेण्ड जों हास्थायदोंमोन जे बयबो मोजाङै संसार जानो हानाय, बयबो मोजाङै सोलिनो हानाय, हा हुनिफ्राय लानानै गासैबो जेंनाखौ सुस्रांनो हानाय आरो बेबायदि थासारिखौ नुनो मोननानै आंबो गोजोननाय मोनदों, रायजो राजाफ्राबो गोजोननाय मोनदों। हाग्रामा महिलारि बिथाङा उल्था खोथा बुङो होननानै आं आगोलनिफ्रायनो खोनादों। बिथाङा जि बुङो बेखौ मावा, उल्थासो मावो। दा ओंखायनो आं सानो जे बिथाङा माबा मोनसे गाज्रि सिन्ता दङ नैबे बिसायख'थियाव। दा गाज्रि सिन्ता गैयाबा बिथाङा बुंनाय नङा बिखौ। आरो जोंहा एसेबां गाज्रि सम फैयाखै जे जोङो पुलिस बाहायनांगौ माबा बाहायनांगौ। जोङो गणतन्त्रखौ लुबैग्रा, जोङो सुबुं दारा खान्थिखौ लुबैग्रा दोलो। दा बे हिसाबै जोंनि मावथिफ्रा, जोंनि बिबानगिरिफ्रा, जोंनि राजखान्थि हान्जाफोरनि जोंजों थानाय जायफोर दैदेनगिरि बिथांमोना जोबोद सुस्थ' मगजजों सानो, जोबोद सान्थि भाबै सानो आरो मोजां राजखान्थि हान्जाखौ दैदेननो नाजायो। बिथांमोननि बायदि दादागिरि खालामनानै लोंख्रुबनाय जाख्रुबनाय बेबायदि राजखान्थिखौ जोंनि मानसिफ्रा खालामा। ओंखायनो नैबे बिसायख'थियाव जानो हागौ हाग्रामा महिलारि बिथांनि दोलोआ माबा मोनसे गाज्रि सिन्ता दङ। बेनिखायनो आङो रायजो राजाखौ बयखौबो सांग्रां जानो खावलायो। हाग्रामा महिलारि आरो BPFनि दैदेनगिरिफ्रा मिथिया। सुबुं दारा खान्थिनि बयनिख्रुइ समायना जि मोनसे फोरबो बेनो जाबाय इलेक्सन। बे इलेक्सनाव बयबो बाहागो लायो, गावनि जुक्तिखौ होयो, गावनि आर्गुमेन्टखौ होयो, गावनि मोजां मोजां आसनिफोरखौ रायजोनो फोरमायो। बेबायदिनो फोसावनाय हाबाफारिफ्रा जायो। दा BPFआव बेफोरखौ बुजिया नालाय बिथांमोना आगोलाव थाखा फैसा होनानै खुन्दुं कम्बल राननानै दादागिरि खालामनानै सिगि सुग' खालामनानै इलेक्सन गेलेबोदों। दा दिनै मोजां थासारिखौ नुनानै बिथांमोना सोमोबो नांदों, लाजिबो नांदों। दा ओंखायनो बेबायदि नांला बंसा खोथाफोरखौ बुंलाबायदों। बेफोर खोथाया जेबो मिनिं गैया। जोङो राजखान्थिखौ मोनसे पारफेक्ट लामाजों दैदेननो नाजादों। हाग्रामा महिलारि बिथांनि बायदि मोनसे गुबुंले थासारि दानो थाखाय जों मालाबाबो नाजायाखै। ओंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा बर'जों लोगोसे गासैबो माहारिया जोंखौ फोथायदों। माहारि आफादफोर, हारिमु आफादफोर, धोरोम आफादफोर बयबो फोथायदों आरो आं बिथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो बिथांमोना जोंखौ मदद होनायनि थाखाय।